Hello guys, गासिबो गुड कामास्टार अफिसियेलाव बरायनाय थाबाय। दायो सोरां नार्जारी एक्टरखौ लोगो मोनहैदों फ्लाइअभाराव। दा आं क'क्राझार टाउन सान्तिनगराव दङ, बिल्डिं गोजौआवसो आरोना। गासिबो थांदों। हा? क'क्राझार जिल्ला। नैलाय लम्बो साहा मथा थाहा। आच्छा सोरखौ लोगो हमनो थांनो नागिरदों होनदों? सोरां नार्जारी। सोरां नार्जारी बे बारग्राया? बै गान्जा फाग्ला गान्जा सेबखावग्राया। आच्छा बेखौ खानजायलाखौ मोनखावबा खानजायला नंगौ नङा नायसै जायखिजाया। बै मास्क गाननांलाय दाय सिख्लाफ्रा नायग्लिजोबगोन आंखौ। बाय चलो चलो बाइक गाखोबाय खरता है चलो। दा बिदिब्ला लोगोफोर भिडिअ'आव इन्टारेस्टिं नायलांबाय थाबाय जागोन। बिदिनो नायलांबाय थाबाय जागोन ना भिडिअ'खौ जोबजासिम नायलां गाइस जोबजासिम। बांसिन गाननांगौ गाज्रि जामोनथाय साहा लोंनायाव देखायगोन आं। नायनानै फंबायनि चेनेलखौ थाब गिदिर खालामनानै हो। आदानाव चेनेल दङ नाथाय बे आगान सुनो बाजबाय। आंना एबारसो फार्स्ट ब्लग जागोन दै रायजोफोर। आं ब्लगार नङा नंनाया, गिटारिस्ट बेयो गिटारिस्ट। आं गिटार दामो आरो खिन्थु नाजानोसै आंबो माबा मोनसे खालामनो। मानोना दानि जुगाथ' इन्टारनेट सेन्सेसन, पुरा मानसिफ्रा इन्टारनेटजों मा खालामो ससियेल मिडियाजों नोगोर बुस्थु एक्सप'ज जायो, एक्सप्लर खालामनो हायो आरो इन्डिभिजुवेलिबो देरनो हायो। दा जों बिनि थाखाय दा एक्टरखौ नायनो देरनाया जोंना टेलेन्ट गैया नालाय गाइस। जाब्रलाबायनायसो जोंनाबो एसे। बिदिब्लाथ' भिडिअ'आ इन्टारेस्टिं नायलांबाय थाबाय जाबाय। जोंना मा होनो सोरां नार्जारी होननाया होनदोंमोन ना मोनसे मगे मगे अ साइज होनदोंमोन ना, बेखौ मावहोगोन रा आङो। र' मार्क्सखौनो खनसे मावना मगे मगे अ साइज नायलांबाय था गाइस इन्टारेस्टार। मोनबाय गाइस मोनबाय फ्लाइअभार अबे साइडआव दं आंबो नायफाथा, आंबो मिथिया अबावबा गाइस अबावबा। स' गाइस बिदिबा नायलांबाय थादो, साना हनै हाबलायलांबाय। नायलांबाय था इन्टारेस्टिं निउ भिडिअ' गोदानखा। येस नै जोंना ब्रादारा केन्सार बय। केन्सार नुदों दा? केन्सार नुदोंरा। माबायदि मोनखो नोंलाय फ्लाइअभाराव फैनो मोननानै? फ्लाइअभाराव फैनो मोननानै गोसोआ गोजोननाय मोनदों आरो एक्टर सासे लोगो मोनबावगोन। फनसर नांसिगोन बायदि मोनबाय आङो। माबा बुंला दा मा होनदों? मानसिखौ आं खबर लानाय बायदिबा बै आदा जनिल होननायमोनाव फैगासिनो आरोना। बे जोंना जनिल बाया रेफारा, बेखौथ' मिथिखायो, ब्रक्स इन्टारटेनमेन्ट। औ बिनि बैयाव माबा दं रेस्टुरेन्ट, बेयाव लोगो मोनगोन दखानाव। थ' बिदिब्ला जों फंबायबो बियो साइज गैया नालाय बिसोरबो एसे बिबो साइज जादों मानसिया। थ' बिदिब्ला नायलांदो गाइस जोंनि रेस्टुरेन्टआव लेंहरनोसै दसे जोङो जायखिजाया। र' बिदिब्ला आं फन हरनो ना मा होनो गाइस। हेल' गाइस, फाइनालि जों सफैबाय आदा जनिलनि रेस्टुरेन्टआव। बेखौथ' मिथिखायो, ब्रम्स इन्टारटेनमेन्ट। बिनि रेस्टुरेन्टआ नैबे फ्लाइअभारनि ओरै कार वास दङना बिनि अपोजिट। दा जोङो जोंनि सोरां एक्टर माने सोरां नार्जारी, जोंनि ब्र' बे जा पपुलार एक्टर स्टाननि हिर' आरो मिमारबो। औ बे माबाखौ सोरां एक्टरखौ नेगासिनो जों बे रेस्टुरेन्टआव। स' टिल देन नेथ'दो रायजोफोर दसे पेसेन्स खालामनानै। नेथ'दो नङा दसेनो उनाव नुसिगोनानो। फाइनालि दा वेट इज अभार। जोंना नै सोरां ब्र'आ सफैबायानो। नै दसे नेनानै सफैबाय। मास्टार फेमिलि मारै दं गासिबो? जोंना फंबायाबो नै दहायनिफ्रायनो माला फैयो होनबाय थानाया नै दा लोगो मोनबाय आंबो। फंबायखौ लोगो मोननानै बिराद गोजोननाय मोनबाय। आच्छा आंबो जा गोजोनदों। नंगौ नामा? माबायदि गोजोनदों नों एसे बुंदो।
दाख्लैनिफ्रायनो लोगो हमबाय थानो होननानै आङो दिनै लोगो मोनमारनानै माबायदि मोनखो बिसमिसनाव हिट मोनदोंना दे थेंक इउ दे फंबाय थेंक इउ ओमफ्राय मा दंबावो मा होनबावनो आङो औ बुंनायाथ' दङ बिना फंबाय मगे साइसनि बेखौ होनथारनांगौ होनबालाय होनसां मोनसे रिकुवेस्ट खालामदों फंबाया आदसा दे अफु फे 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 एन्ड वे मुगे असा आदसा नोंलाय बुंनो रोंना रोङा आं दानिसो बुंखांबायना आदसा इन्टारभिउ लानो 10 बारसो नांगौ ना आदसा खेबसे बुंबावदो रा नोंबो दे आंबो लटास ना मामोन लटास जायासै नोंना र' साइसलायदो हेल' एभ्रिवान नै जोंना दा ब्र'आ गुटखा मास्टारा ब्र' सोरांखौ एसे इन्टारभिउ लानो नागिरदों स' आं बिनि थाखाय एसे भिडिअ खेबनानै होनांगौनो आंना फंबाय गुटखा मास्टारा इनसिस्ट खालामनायखाय आंना मोखाङा नैलै बुजोबनाय ओंखायनो मास्क गानो आङो लाजिना आङो आरो रायज्लायनो रोङाना आं बारा आरो गोदान ना आङो ब्लग गोदान ना आङो माने ब्लग खालामफेरा ओंखायनो फाइनालि नायदो सोर दं खाथियाव हेल' बुङा मुगे साइस गोजाना नोंसोरो नुबाय दा हेल' गुटखा मास्टार इउटुब फेमिलि मारै दं गासिबो माबोरै दंब्रा नोंसोरो बुंदो एसे बुंदो लोगो मोननानै आंखौ दिनै बिराद मोजां मोनबाय आं फंबायखौ आरो स्पेसियेलि थेंक्स नोंखौनो आंखौ एसे जानाय लोंनाय जाहोबाय दिनै बार्थडेनि थाखाय आरो माखासे नैबे प्रमोनखौबो लोगो मोनबाय नोंनि बे ब्रादारमोनखौ लोगो मोननानै मोजां मोनबाय स' बिराद गोजोननाय मोनबाय आरो दिनै लोगो मोननानै आंनि मोनसे मा होनो बे सिनेमाखौ हिट मोनो आरोना आङो आदसा नोंसोर सिमा बारबाय होननाया आदसा रागाजों होननाया थेंक इउ आदसा आदाया मा जिजों नाजालांनो सानखो मा जिजों नाजालांनो सानखो आङो बेबायदिनो फेमावनो एसे नाजालांबाय थाबावनोसै गावनि एक्टिं स्किल्सफोरखौहाय एसे साबसिननिफ्राय हामसिन खालामलांबाय थानो सानबावदों आरोखि जा हायो आंनि माबाजों ओमफ्राय नोंबो फंबाया दावगालांबाय थादो एकदम गोसो होबाय थादो बेयावनो आं दा फंबाय आं फंबायनि साबसक्राइबार्सफोरखौ होननो सानदों आरो फंबायनो हानायमानि सापर्ट होबाय था आरो जाय जुदि दिनै नोंथांमोना गोदान बिनि चेनेलाव साबसक्राइब खालामनानै हो आरो अरायबो बेनो लाइक साबसक्राइब शेयार खालामनानै होबाय था गावजों गाव फंबाया गोबां इन्टारेस्टिं भिडिअ खालामो आंबो नायनानै बिराद मोजां मोनो आंथ' बिराद गिदिर फेनखा दा बिथांमोनाबो सापर्ट खालामबाय थाबावगासिनो जों जाखांबाय नैबे मोनसे नैबे ब्रादार सोरां नार्जारिनि नैबे गुटखा मास्टारनि नोंसोर लुबैगोन नालाय गिखायासै जोङो बे जाहोबाय बिना आदा सोरां नार्जारिना डेट अफ बार्था 1998 माबा नभेम्बरनि आंना 7 एखे खामोन आरोना एकदम मानसियाबो मिलायथारनोखा बिदि ओमफ्राय ब्रादारा ओयावनो बारफैयो फ्लाइअभाराव बेनोसो आदसा आदा ओमफ्राय मा होनो निग्र'फोरनिया बै फुङाया अबेनिफ्राय सोमजिनाय आरो फैनायलै बेथ' नोंसोर दा निग्र'फोरनि होनदोंना बेथ' निग्र'फोरनिफ्रायनो फैनाय आफ्रिकानि आरो नामानो बिराद गोलावनो बे सासे मानसिना गावनिनो नाम ओमफ्राय बे मोनसे मिम्सो आरोखि बयनावबो सोङो आरोखि आंनि नामखौ हागोन ना हाया होननानै चेलेन्ज खालामो आरो दा बेनो आरो ओमफ्राय बुस्थुआ मोनसे नामसो जेनेबा आंनि नामा होनबाय जेनेबा ओमफ्राय नों बेखौ होननो हानांसिगौ बेफोरबायदि चेलेन्ज आरो बे मोनसे मिम्सो ओरैनो बेनो आरो ओइ गाइस आं हागोन हायालै बिदि बुंनो आं बुंलायनो दे होनथारलाय मोजाङै होनथारलाय र' बुंनाय नामा ना आं होनग्रोनो नों होनग्रोदो दे खनसेबो होननोसै नै आंखौ खोनासंदो मुगे साइस नों जिदि जाबायना हाहांदों ने हागोन आङो 5 लाख रोजाखौ मोनगोन आदसा ब्रादारा थांसैखाय खनसे साहा लोंबावबाय खाबसे नैबे केमेरामेननि नैबे ब्रादारनि नैबे गुटखा मास्टारनि केमेरामेना सोर नोंना केमेरामेना उत्पल बसुमतारी दिस इज गिटारिस्ट दिस इज उसका चैनल को सब्सक्राइब बना दो क्या बोलता है ए पियो ले लो वेलकम करो बोलो Thank you for your treat, bro. Cheers. थांनायनि cheers. आरो गुटखा मास्टार इउटुब फेमिलिनि थाखाय yes. फिन मोनसे सोंबावनाय जाबाय गाइस आरो आदा सोरांनिसिम आदा सोरां मा खानाय सिनजाखोनो खानायखौ दा आं खानाय सिनजानायनि प्रब्लेमा बेनो आरो हौवाफोरनि खानाय नालाय जेनेबा मालाबा
बिदिनो एक्सारसाइस खालामनाय जायो नालाय आंना बाला हाद्रि बिरफुंनाय जायो स' बिनिखायनो आरो खानायाबो एसे डेमेज जाबाय माने खानायखौथ' स्ट्रेट खालामदोंमोन नालाय आं बे बिजौनि खानाया एसे गावस्रायो आरो ओमफ्राय बिनिखायनो लानो सुखुयैबो जाबाय एसे ओंखायनो सिनजाबाय आरो सिनजानांगौ जाबाय सिनजानांगौ जाबाय आरो प्रजेक्टआबो गोदान स्टाइलनि फैबाय थायोना डिमान्ड खालामबाय थायो आलदा स' बेनि थाखायनो सिनजानांगौ जाबाय आरो देनां लाफिननांगौबा गोलावखौ लाफिननोसै आंबो लागोन होननायबायथ' बेखौ सानखागोन ओरैनो आंना खानाय गोजासो बिना गोजा नङा आंना नै एसे गुफुर दं नै बेयाव एसे वाइट नुदोंना बेयाव एसे नै वाइट दंमोन नै बेयाव नुदों नोंलाय आंना पिंकसो हिन्जाव एक्सुवेलि आं बेखौनो फैनो थाखाय थेंक इउ वेलकाम आंबो नोंसोर दिनै लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय आरो नै ओमफ्राय आं गोजोननाय मोनथाराखै थाबाय थानो लुबैदों नोंजों अके एक्सुवेलि आरो एकदम टाइमनि आंखालनो होमबाबो आं थाबाय थानो लुबैदों बिजों नेक्स्ट टाइम एबार फैबावबा थागोन आं थाबाय थानो लुबैदों बिजों मा खालामनो नेक्स्ट टाइम फैबावखागोन ना फैनाया फैगोन आं गाबोन थांसै ना नेक्स्ट टाइम लोगो मोनोबा एबार मोजां माबानोसै जयैनो आरामनो बेरायनोसै मानसै थानोसै दे होमबा बिराद गोजोननाय थाबाय दे अके जायखिया एक्सुवेलि आदाया थांसिगोन आंबो थांसिगोन बाय बाय फाइनालि जोंना ब्र'आ थांसिगोन दा नै थांसै औ मोजां मोनबाय जायखिया ब्र' लोगो मोननानै ब्र'आ हेन्डसामथार हेन्डसामैनो थाबाय थाथों आरो बे फंबायाथ' मा होनबावनो बेथ' बिदिनोखासै थेंक इउ 1 सेकेन्ड फर कामिं ओमफ्राय जा गोजोननाय थाबाय आंबो ओमफ्राय स्पेसियेलि जोंना फंबाया गुटखा मास्टारा लोगो हमनो होनगासिनोमोन सोरां ब्र'खौ स' फाइनालि साक्सेसफुल जाबाय बेनि प्लानाबो बेबो गोजोनबाय आंबो गोजोनबाय लोगो मोननानै नोंसोरजों आदसा बे ब्र'खौ आंबो फार्स्ट टाइम लोगो मोनखादों खिन्थु आं बेखौ फल' खालामबाय थाखायो ब्र'आ जा मोजां एक्टर प्लास नोगोर मोजां मिमार कमेडियानबो आरो बेखौथ' मा होनबावनो बेथ' आंबो एक्टरसोथ' आंबो आदसा दे होमबा ब्र' बिदिनोसै गोजोननाय थाबाय अके बाय see you once again okay bye